खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 9 अक्ट'बर 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। रङियानि हाइ माद्रासा फरायसालिनि सासे 7 थाखोआव फरायबाय थानाय फरायसाया सासे फोरोंगिरिजों बुजानानै गाज्रि रोखोमै गोब्राबै जोखोम जादों। बे समाव बुजानाय गथ'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो गथ'नि नखरनि मानसिफोरा बे फोरोंगिरिनि सायाव पुलिसनो केस बोनाय जाबाय आरो फोरोंगिरिखौ हमनानै साजा होनो थाखाय दाबि खालामनाय जादों। गाग्लोबग्रा फोरोंगिरिनि मुङा जाबाय दिलवार हुसेन। दिनै बनसुनि 12 घन्टा बिटिसिखौ बन्द फोसावनाया बिटिसिनि गोबां जायगाफोराव दाब दाब जिल्लाफोराव गोहोम खोलैदों। बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो क'क्राझारजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव दाब दाब जायगाफोराव गला आरो हान्था मेलाफोरखौबो बनसुनि बन्द फोसावनायखौ मानिना लानाय जादों। एबसु आफादा सोमावसारगासिनो दङ आरो सोमावसारबाय थागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि लाइस्राम लाद्दु सिंखौ बोखारनांगौनि दाबिजों एबसु आफादा आरोबाव फिन सोमावसारदों। बिटिआरनि सिएम बिथाङाबो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ लानानै दिनै जोंनि दाबिफोरखौ लानानै आसाम सरकार आरो गभर्नरजों थाबैनो सावरायनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो दिनै जेसेबांसिम समहालागै दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसिखौ बोखारागौमानि आरो दिनै जों न्याय मोनागौमानि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जोङो हेफाजाब होगोन आरो जोङो दिनै फरायसाफोरनि भबिसतखौ लानानै जेरैखि जाया गभर्नरखौ जोङो दिनै सोंखारिगोन। दिनैसिमहालागै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि समस्याखौ लानानै दिनैसिमबो खोनासङाखै आरो बे खोनासङैनि फिथाइखौ दिनै जोङो होगोन आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो बुंदों जे थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै जोङो नैबे अक्ट'सिम जोङो सोमावसारगोन आरो बे समसिमहालागै जोंनि दाबिफोरखौ जुदि खोनासङाब्ला दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो क'क्राझार जिल्ला आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि जिल्लाफोर जुथाय जों सावरायलायनायनि गेजेरजों बिनि फिथाइखौ जोङो जेरैखि जाया मोननांगौनि थाखाय जि हाबाफारि लानांगौ जोङो गोब्राब हाबाफारि लानो थाखाय जोङो बेखौ थाम थिम खालामदों आरो सम बायदियै जुदि बोखाराबा जोङो बेखौनो बुंगोन बिटिआरनि सिएम बिथाङाबो जोंनि आन्दोलनखौ लानानै दिनै गभर्नर बा आसाम सरकारजों सावरायनानै थाबैनो जुदि फिथाइ थायनाय बादि जुदि नुवाब्ला जोङो फैबाय थानाय समाव जेरैखि जाया जोंनि रायजो राजा जोंनि फरायसा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानैबो जोङो दिनै सोमावसारनो गोनां दङ। बेखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौनो दिनै फोरमायदों। दा जोङो जेखियानो जाया जोंबो मिथिगौ बिथांनि बिबाना बारा गोबाव गैला होननानै जोङो मिथियो। नाथाय अब्लाबो जोङो गोलाव समनिफ्राय जोङो बे दाबिखौ खालामबोबाय थादों जे बिथाङा जे बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि भिसि लाइस्राम लाद्दु सिंआ जि कलेजखौ डेभेलप खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बै रांफोरखौ जाख्ल'नायनि अजद जों बेखौ गोलाव समनिफ्राय जोङो बुंथिबोदों आरो दिनै सिएम भिजिलेन्सआबो दिनै बिथांखौ दिनै एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनायनि गेजेरजों बिथांखौ दिनै दसि होनानै दिनै फोरमान खालामदों। नाथाय दिनै गभर्नर बिथांमोना दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भिसि लाइस्राम लाद्दु सिंखौ दिनैसिमबो जे बोखारनांगौनि थाखाय जोङो आन्दोलन खालामबोबाय थानाय नुदों जोङो नाथाय बिथाङा दिनैसिमबो जोंनि आन्दोलनखौ गुरुत्व होआखै। बिनिखायनो जों जि समसिमहालागै दिनै धरनाखौ खालामनो थाखाय दिनै थाम थिम खालामदों बे समसिमहालागै जेरैखि जाया लाइस्राम लाद्दु सिंखौ बोखारनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामगोन आरो बे समसिमहालागै जुदि बोखाराब्ला जोङो उननि समाव जोङो थिग खालामगोन जे जेरैखि जाया जों लाइस्राम लाद्दु सिंखौ बे इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ जों बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय रेडि जानानै दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।